दिनै जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बे मुसलपुर हालामनि बाथौफुरि ओनसोलनि 1 नं काटलिगाव बाथौफुरि ओनसोलजों खुंजाबाय थानाय 52थि देग्लायनि बे केन्द्रीय बाथौ फुजा मेला आफादजों लोगोसे खुंनायजों लोगोसे जोंनि बे लटारिखौबो लाफानाय जादों। लटारि खुंनो लाफानाय जादों। बे लटारिया जोंनिया माबानिफ्राय जागोन। खेलाया 27 जानुवारिनिफ्राय जागायनानै फुजाया 5 फेब्रुवारिसिम जागोन। फुजाया बे 5 फेब्रुवारियाव लटारि खेलाया जागोन आरो बेयाव प्राइज हिसाबै जोंनिया सेथि प्राइजआव दङ अडि दङ आरो बेसेना जाहैगोन गांसेयाव 100 रां। गासै प्राइजआ बेसेमोन? प्राइज 12टा। सेथि प्राइजआ दङ जोंनिया अडि दङ। एक्चुअलि थांखिया बेनो जोंनिया फुजाखौ जौगाहोनाय। फुजाखौ जोङो मन्दिरखौ लुनायजों लोगोसे जों फुजाखौ गिदिरनिफ्राय गिदिर जों लांबाय थानाय आरो दावगाहोलांनो हानाय बेनो आरो लटारिखौ लानायनि उद्देश्यआ बेखिनियानो। बेनिफ्राय बेनो बयबो फैदो, जोङो जेबो सन्देह लानाङा, लैहोर फैदो। जानुवारिनि 2 खालारनिफ्राय जोंना आरम्भ जागोन। माग दाननि 2थि मंगलबार बेनिफ्राय स्टार्ट जायो जोंनिया। बेनिफ्राय जोबगोन फेब्रुवारि 5 खालाराव जोबगोन। रायजोफोरा फैनो हागोन, जेबो गिनांगौ गैया। बेयाव सिकिउरिटि थायो। खाथियावनो अफिस दङ, डिसि अफिस, एसपि अफिस दङ। जोंनिया हराव डिउटि थाखायो। पुलिस पारमिसन लायो नालाय, जोङो पारमिसन मोनखायो, बिसोर डिउटि होयो। खुनु गिनांगौ गैया। बयबो लोब फै, जोंखौ हेफाजाब होफै, जाहाथे जोङो आरो धोरोमखौ गोसार होनायनि सार्थआव जोङो गोजौ फारसे दावगालांनो हाबाय थागोन बेखौ मिजिंथिनो हायो। बेनिखायनो जाहाथे गासैबो रायजो राजाफोरा फैनानै जोंखौ हेफाजाब होफैगोन बेखौ जों खावलायनो हाबाय।